खुलुमबाय गिबियावनो आं गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो लोगोसे रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जे दिनै आङो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि फुंनिफ्रायनो माखासे दानि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ माखासे बे श्रीरामपुर गेट जिथुनिखि बे इलिगेल कालेक्सन जायोमोन बेखौ बिथांनि सायाव हाब्रु सारबाय थादों। दा बेखौनो आं नोंथांमोननि गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खेंफोरथि होनो आं दिनै आवगायबोदों। बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, क्लियारै बुंनो सानो जे हाग्रामा महिलारिया बेयाव माने ब्लान्डार माने बे स्टेटमेन्ट बियो माने एक्सेप्टेबल नङा बियो। माने बेयाव जों मिथिगौ जे बेयाव गेट मोननै दं, मोनसे सागलिया गेट नाम दं, मोनसे दामरा माने मोनसे श्रीरामपुर मोनसे बक्सि गेट। बे गेटजों बाहेरनिफ्राय गोबां माने माल जिथुनिखि गुड केरियार्स बे ट्राकफ्रा बारबोयो बेयाव कालेक्सन खालामो होनना बुंनाया बे खोथाया सैथो नङा। मानो होनना बुङोबा गोदोहाय गोबां इलिगेल जायोमोन। गोदो जिथुनिखि भेट भेलु एडेड टेक्स बे पारमिटजों गोबां माल बारखांनायनि उनावसो रिटार्न होनायनि उनावसो टेक्स होयोमोन। बे प्रमद बर' सारखौ जे फैसा खांदोंनाबो बे इम्पसिबल, बे खोथा जानो हाया। मानो होनोबा बेयाव मोनसेबो काउन्टार गैला आरो बे अलरेडि जिएसटि पेड खालामखांनायनि उनावसो एन्ट्रि जायो गारिया। माने बेयाव एन्ट्रि टेक्स दङ, जेनेबा हमना ला ना दाउदै बेफोर एन्ट्रि टेक्स आरो बादबाखि बेसेबां माने रड सिमेन्ट बेफोरनि टेक्सआ बेलेग जायो। बेयाव अलरेडि टेक्स पेड खालामखांनायनि उनावसो गारिफ्रा बारबोयो। बेयाव रावनोबो बेयाव गुन्दा टेक्स होनायनि बेयाव खोथायानो फैला। मानो होनबा बेयाव अलरेडि सिसि केमेरा दं आरो बेखौ कन्ट्रल खालामो कर्मबल। गुवाहाटीयाव जिथुनिखि कमिशनारफ्रा जनानै बेखौ सिसि केमेरायाव नायबाय थायो आरो बबे गारिया टेक्स जायाखै बे इन्डुस जाया, कम्पिउटाराव जि इन्डुस जाया बे गारिया बारनोनो मोना। होमबा बे बोरै इलिगेल कालेक्सन जायो ना बुंदों। जे बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया सोरबा गलदङा खाङोनो बा गसाइगावनि सोरबा सानैसो सेंग्रा खाङोनावनो, इम्पसिबल बे जानोनो हाया बियो। माने जों बेखौ बोरै रिसार्च खालामनो। सिगाङाव हाग्रामा महिलारिनि दिनाव कौटि कौटि बे कालेक्सन जादोंमोन। बेयाव भेटजों बारोमोन, बेनिफ्राय एन्ट्रि टेक्स जिथुनिखि रड पारमिटजों बारोमोन। बेफोराव बिराद इलिगेल जादों जों मिथिगौ। मानो होनोबा बेयाव बिथांमोना बे समाव चन्द्र ब्रह्मआ बेयाव ट्रान्सपर्ट मिनिस्टारमोन। अभारलडिंनिबो बिसोरो एनडिएनि अनगायैबो बिसोर फैसा लादों। होमबा दानि जुगा बेलेग, बहुद गोदोनि जुग, बहुद आकाश पाताल पार्थक्य दं। बेयाव जिथुनिखि हाग्रामा महिलारिनि जिथु स्टेटमेन्ट एकदम माने एक्सेप्टेबल नङा आरो बे जाबाय गावबा गाव पलिटिकेल लाबालाबनि थाखाय, मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बे गावबा गाव माने पार्सनेल माने बे सक्ति प्रदर्शन, जेनेबा बिपिएलआबो सक्ति प्रदर्शन खालामदों, ओमफ्राय इउपिपिएलआबो सक्ति प्रदर्शन खालामदों। बेयाव जोंहा बुंनांगौ खोथा गैया। मानो होनबा बे पलिटिकेलि गावबा गाव लाबनि थाखाय बेखौ खालामखागोन। खिन्थु दिनै नांलायै माने माखासे भाषाफ्रा जोबनो हमबाय। दायो गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि सम नङा। दायो आं खावलायगोन हाग्रामा महिलाफोरखौबो जे दायो बेबायदि गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि टाइम गैला। मानो होनबा दायो प्रमद बर' सारखौ खामानि मावनो दायो सुजुग होनांगौ। गावथ' किसुमान खामानिखौ रोंजोबाखिसै। दायो प्रमद बर' सारा स्मुथलि माखासे खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। दा स्कप होनांगौ हाग्रामा महिलारि सारा। आरो बेयाव जुदि प्रुफ दंबा हाग्रामा महिलारि प्रुफ हो, बेखौ प्रुफ होनांगोन बिथाङा। जेनेबा बिथाङा बुंदों जे प्रुफ होनो हायो। प्रुफखौ मानो क्लियारिफिकेसन खालामना होनांगौ। जोंनि हिसाबावबाथ' बे जानोनो हाया। मानो होनबा बे अलरेडि बे सिसि केमेरा दं, बिनि कन्ट्रलारा कर्मबल दिसपुरासो सालायो, बेखौ बिसोरसो नायो। जाय टेक्स गैया, जाय गुड केरियार्स बेफोरो टेक्स क्लियार नङा, बिसोरो इउज जाया, बिसोर गारिया बारनोनो मोना। गोदोनि दिना बेलेग, दानि दिना बेलेग, आकाश पाताल डिफारेन्ट। बेखौनो बुंबाय थादों। बिदिथ' जाथावना ना, खुनु बे गुड्डा टेक्सनि खोथायानो फैया बेयाव। दा बेनि गेजेराव जों नुनो मोनो जे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दायो स्मुथलि मोजांसिन सालायनायखौ जों नुनो मोनदों। गोदोनि दिन आरो दानि दिन बहुत पार्थक्य दं। गोदो जाबाय नारा काथा, दावराव दावसि, असान्थिजों बिसिनि रायजो खुंनायाव रावबो सेटिसफाइड नङा रायजो राजाफ्रा। दायो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिथुनिखि डेभेलपमेन्टनि फारसे बा सान्थिनि फारसे नायोबा आकाश पाताल डिफारेन्ट। जों ओंखारो नामा क'क्राझाराव माने हराव ओंखारनाय गिबो मानसिफ्रा टाउनावनो गिबावो ओंखारनाय आरो मानसि गोमाबाय थायोमोन, बबेबा बुथारनाय गावथारनाय, बिदिजोंथ' सोलिया संसारा। संसारा जाबाय अनलायनाय, गावजों गाव सापर्ट होलायनाय, बेजोंसो सोलियो संसारा। खिन्थु बहुत डिफारेन्स। दायो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बहुत मोजां आरो बहुत सान्थि। गोदोनि सरकार आरो दानि इउपिपिएल सरकार बे गोबां डिफारेन्स दं। दानि गोदान सरकारा गोबां बेवहाय आसनिफोर लाबाय, जेरै
स्पर्ट्स बिथिं आरो नलेज फेस्टिभेल बेफोरो खोब मोजां बेफोरनि थाखाय गोदोनिफ्रायनो रां फैखायोमोन बेफोराव बेफोरखौथ' जों गोदो हाग्रामा सरकारखौ जों खुंनायखौ नुवाखै बिसोरो दिनै फरेनाव बेरायनाय गावजों गाव माने इएस खालामनायावसो बेस्थ' थायोमोन बिथांमोना दिनै प्रमद बर' सारनि जिथु इनिसियेटिभ खोब मोजां दिनै स्पर्ट्सआव हमनानै ला दायो बुंनो थाङोबा जोंनि बड'लेण्डआव क्वालिफाइड जाहांनाय माने क्वालिफाइडखौनो होननांसिगोन मानो होनबा जोङो क्वालिफाइडआव आवगायलांनायनि जों मोनसे स्टेपखौ जों बारनो हानायखौ जों मोनदों आरो माने बेफोरो जोंनि मोनसे लाब आरो बेयो जोंनि बड'लेण्डनि मोनसे लाब दा हाग्रामाया बुंनो हागौ बा बिपिबा बुंनो हागौ मानो बिदि स्पर्ट्सनि माबा खुंलाबायनांगौ ख'खौ खुंदों माबा खुंदों बिदि बुंनो हागौ खिन्थु बे एक्सेप्टेबल नङा आरो लोगोसे जिथुनिखि नलेज फेस्टिभेल खोब मोजां जादों जोंनि माबाया फेमास जादों बड'लेण्डआ फेमास जादों बेफोरखौ जोंनो नांगौ आरो लोगोसे दिनै सुपार 50आव खोब माने जोंहा लाब जादों बड'लेण्डआ ओरैबायदि लाब बेफोरखौ थारमाने बिथांमोना बेखौ लाजिनाय मोनदों माने बुंनो थाङोबा बेराफारसे बिथांमोना लाजिनानै ओरैबायदि माने गावसोरखौ माने बिसोर लाजिनाय माने भाषा गैया आरो बुंनो आरो बेबायदि आरो नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन दिनै प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्टआ गोबां माने आसनिफोर गोदान आसनिफोर बिथांखि बे बिथांखिखौ बिथाङा लानायखौ जों नुनो मोनदों दिनै जों गियान सोरां आरो मोनसे अनसाय बिथांखि आरो दा लोगोसे जिथुनिखि जोंनि हा बे हायावबो बिथाङा दा 9 तारिखनि उनाव बैसोमुथि जोंनि हा जिथुनिखि बे बैसोमुथि महर मोनगोन बेफोर आसनि लानायखौ जों खोब माने बिथांखौ जों सेलुट होनांगोन आरो दिनै नोंथांमोना माने साखाफारा जाना थानाया मोजां मानो होनोबा बिथां हाग्रामा महिलारिया दिनै गावनि पार्टिखौ माने स्ट्रं खालामनो बे नाजाखागोन अनेकबो बे सोलो बाहायगोन गाज्रि मुं सुनानैबो बिथाङा गावनि पार्टिखौ राफोद खालामनो नाजागोन बेयाव नोंथांमोना नोजोर होनानै गोजानाव थानाया मोजां बिथाङा दिनै 17 बोसोराव सिमा बारायनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि मोनसे खाबु मोनदोंमोन आरो जिथुनिखि बड' कसारि बेखौ दाफुंनायनि काउन्सिल दानायनि मोनसे खाबु मोनदोंमोन बिथाङा दिनै साथाम मन्त्रि दंमोन 10 जन MLA दंमोन दिनै बिथाङा बे 17 बोसोराव बहा गोमाना थांदों बेफोरखौथ' मावफुङाखै दिनै बिथाङा बुंबालाय मा जानो दिनै बिथांनि जिथुनिखि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव गोबांबो बुंनो गोनां खोथा दं जों बेफोरखौ बुंबावलासो आरो दिनै आं बेखौनो गासैबो बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों बे हाग्रामानि बे जिथुनिखि सैथो गैयि खोथाफ्राव बेस्थ' जाना थानाङा आरो बिथांनि माबानिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौनो आं गासैबो रायजो राजाखौ खावलायनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय।